दहाय दैयानो रानाखैमोन आरोना दा रानसिगोन खोमा खथ्रा मानसि दं दाबो खाथियाव थांबा देखायनोसै नोंथांमोनजों दा बान्दोआव मोनफैबाय आरोना एकदमबारे बान्दोआव फैदों दिनै होंगो दोंगोखा मानसिफोरानो खथ्रा मानसि जादों बिश्वकर्मा फुजानि मानसियानो मानसि बान्दोआव नोंथांमोन नायनो हागोन हनै थाबथाजोबखाबाय बे बिजा नायबा बिजा नायबा बिजा दिनै ना हमगोन आरोना मानसिफोरा जोबोदनो गोजौआवबो जोबोद मानसि दं जों थानायाव नोंथांमोना नायनो हागोन गलांबाय थांखाबाय नै दैया आयु बिराद स्पिडाव खारो दैया नोंथांमोन फुटबलबो दं आरोना दिनै दा बेखौबो देखायहैगोन बे खाथियावनो फाइनालखा दिनैनो दा दैया रानलांगासिनो दं जोबोद रानलांबाय दैया मानसियानो मानसि खिन्थु जों गोजौआव दंफैयो दा बिश्वकर्मा फुजानि मानसियानो मानसि बान्दोआव नोंथांमोन नायनो हागोन हनै थाबथाजोबखाबाय बे बिजा नायबा बिजा नायबा बिजा दिनै ना हमगोन आरोना मानसिफोरा जोबोदनो गोजौआवबो जोबोद मानसि दं जों थानायाव नोंथांमोना नायनो हागोन दा भइसखौ खोनागोना खोनायाखै मिथिया दैनि साउन्डआनो बहुद मेरला आरोना बिश्वकर्मा फुजानि सब बेहायनो फैजोबो आरोना नोंथांमोन नायनो हागोन मानसिफोरा बिजा नायबा बिजा नायबा बिजाथ' जोबोद दं लारि लारि दा बे दैया आगारखांजोब्बाथाय ना हमसिगोन बहुद मानसियानो जायनो फैयो बेनो हम मोनो आरोना 1 बोसोरनि उनाव दिनैसो आगारलायबाय नोंथांमोन बेखौ बिश्वकर्माखाय गोजौआवबो जोबोद मानसि दं आरोना नामग्राफोर इजा नै दै आगारबाय फुरा बहुत मानसि नै जोंना सेखाया दैया फुरा लेथ्रा ओंखारजोब्बाय फुरा बोसोरसेनि लेथ्राया ओंखारजोब्बाय बेयावनो मोनथाम आगारबाय मोनब्रै आगारबाय खाथि खाथि बे मोनसे ओइ मोनसे फुरा मानसियानो मानसि हनै ना गुरगासिनो दं जाय पारापारि फुरा गिथावथावथार दैया लानानै दायो दैया बिराद बरिया हगारबाय बोसोरसेनि लेथ्राया थांजोब्बाय दा आरो बोसोरसेनि उनाव जाफिनसिगोन
मानसियानो मानसि ya Mana berat mansi. Bintar mansiannya. bol kel nah ini bol kel Dengan bol kelau. Raya sanggan jeng bol kelau. fuza जागोन ya fuza Lagasnya. garian gari bisa Kelau sangga. Oleh, istri kalah gobra, babu. ha Mana mau gobra? locel जागासिनो दं आरोना नोंथांमोन दा जों बेखौनो नायनो होननानै थांगासिनो दं Naiknya nunggu mana gelenebo. गेलेसोर गेलेगोन आरोना आं गेलेया खिन्थु ha आं थाइसेबो लाबोआखैलै फुरा गारियानो गारि लामा गंसे ओरैनो बिश्वकर्मानि नामै खेल फाथिनाय जायो आरोना बेहाय बान्दोआव फुरा जों नायनानै फैखांबाय आरो दसे थानानै नायनानै फैखांबाय आरो दा बल गेलेनायाव थांनि दसे थांनानै मा जायो नायसै नायनानै आरो बेयावनो फैफिननाय जागोन जोङो दसे थानानै दहाय बेफोरबायदि लायासै आरोना जोबोर लाजियो आङो दा जों खेल नायनो थांगासिनो दं नोंथांमोन बै हेन जायो आरोना खेला गेले गलकिपार्स नुदोंआनो जानो हागौ नोंथांमोना दा जों दा बेहाय थांनानै नायहैसै दसे ओमफ्राय दा ना हमनायखौ नायफैगोन 2 hours later नोंथांमोनजों दा थांफिनलायनो नागिरबाय आरोना बैहाय दहाय जों मायाव थांदोंमोन बेहाय दासो ना हमनो नागिरदों दहाय सारखाङाखैमोन जों दा थांफिनलायसै बेवहाय दैयानो रानाखैमोन आरोना दाना रानसिगोन खोमा ना सोर सेलायो नाखौ नायसै ओइ सोराव नादों खथ्रा मानसि दं दाबो गाज्रि सान्दुं आरोना नै दुंब्ला फैखादों एकदमबारे सान्दुङा हाव हाव मोनखाबाय आरोना खोमगारियाव मा नांजोबो गारियावलाय जोबोद मानसि दं दाबो हमबाय खोमा नाखौ दा देखायनोसै जोबोर होनलांबाय दा इदिनो लालांनो होनलांबाय दायो ना हमगासिनो दं ब्रेक दंना गैया सोरथिबो गेस जाना लावोना बेयाव गेस जाना लावोना होनदां थाखुमालांबाय दायो ना सेलायनायखौ नायसै बिजा दाबो बिराद मानसि दं गिरथार मानसिया दाबो दैया रानबाय Man, थांजोब्बाय बे एक्सना मोनबावगोन दायो दै रानबाय ना हमगासिनो दं इसा होंगो दोंगोखा मानसिफोरानो खथ्रा मानसि जादों नै बुहुद गोबावनि उनाव दिनैसो बिश्वकर्माखाय फैदोंमोन आरोना नोंथांमोन नाय मानसिफोरखौ नाय माबादि ना हमदों गोजावनायफोरखौ सानद्रि लायै लायै बेनिफ्राय नायगासिनो दं आरोना दा बिजा नाय रानजोब्बाय दैया मानसियानो मानसि ना हमग्राफोरा दोनथ'लाय जानाय हा जोबोद फुरा मिक्स आरोना नोंथांमोन बे फुरा मिक्स
बाबु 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 आं दा फैलाय बेफोरबायदियाव गाखोनानै भिडिअ लाफैदों आरोना नायगासिनो दं ना हमनायफोरखौ मानसियानो मानसि केमेरा खायसे खम नुबावदों नोंथांमोन ओइजाथ' बेलेग दं जों बेहायनो गोगोम दुगैहोयो जायोमोन बैजाबो दं बेजाबो दं हिसाबै सब बिजा बारलायबोगासिनो दं इजा रानलांगासिनो नङा दैया नायलांबाय था नोंथांमोन आरो चेनेलाव गोदानबा थाब साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय साबस्क्राइबारानो दामानि बेया खम जागासिनो दं बारनो ओइ रायबाय ना मासे मोनबायलै बिसोर नुनो नंला दा खाथियावमोन ना गोरि नाखि मोनदोंलै बेहाय बा मानसियानो मानसि हनै नै माबायदि हाब्रुआ नोंथांमोन नायनो हागोन मानसिनि आथिं आगुखाय हाब्रुआ माबायदि नुबाय आं दिनै ब्लग बानायासो सानदोंमोन खिन्थु बानायनांगौ उफाय जाबाय आरोना बेलेग भिडिअथ' लाबोनो हायाखै ब्लग बानायदों फुरा मानसिफ्रा खम जालांगासिनो दं आरोना दा बिदियाव बारा गैला बे गेम नायहैसिगोन दिनै फाइनालखा बेहायनो आं गेमखौ लाला दाखालिनिफ्रायनो लागासिनो दं गेमनि भिडिअ दा एक्सट्रा बे बिरुफारायाव जागोन आरोना बेखौ लागोन नोंथांमोन बिरुफारायाव फुरा उदालगुरि चिरां बेफोरबायदिनि माबा जागोन आरोना माबायाव जायोमोनलाय सरस्वतीयावनो जायोमोन बेखौबो आं सब लाबोजोबगोन आरोना भिडिअ नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय बे जायगायाव हाबनानै दंफैयोमोन आरोना बेफोरबायदियाव दा जों थांफिनसै जा ना हमगासिनो दं दा थांसै आरोना बेयाव फुजा जादोंमोन नोंथांमोन दाबो दं खिन्थु जों दा गेम नायसै गेम नोंथांमोन दिनै ब्लगखौ बेहायनो फोजोबसै आरोना जोबोद गरमजों दा खेल नायसै दा चेनेलाव गोदानबाथ' साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय मा खालामनांगौ बिदिनो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय जों बेनिफ्रायनो स्टार्ट खालामदोंमोन आरोना ब्लगखौ दा जों खेल नायसै नोंथांमोन स' दिनैनि ब्लगआ बेसेबांसिम बाय